बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनो थाखाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' दैदेननाय मोनसे हान्जाया हादरनि नख'र मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदों। गासै मोनब्रै दाबिजों बे समाव हादरनि नख'र मन्त्रि बिथां अमित शाह बिथांखौ लोगो हमहैदों। बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय हादरनि नख'र मन्त्रि बिथां अमित शाहखौ लोगो हमहैदों। भारत हादरनि नख'र मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदों प्रमद बर' दैदेननाय मोनसे हान्जाया। बिटिआर गोरोबथानि 4.3 नं दफानि 280 आर्टिकेल आरो 125 थि संबिजिरारि सोदांनायखौ मावफुंनाय। बिटिआर गोरोबथानि 4.3 नं दफानि 280 आर्टिकेल आरो 125 थि संबिजिरारि सोदांनायखौ मावफुंनाय। बिटिआर गोरोबथानि 3.1 नं दफायाव थानाय ट्राइबेल गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबनाय एबा सोसननाय। बिटिआर गोरोबथानि 3.1 नं दफायाव थानाय ट्राइबेल गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबनाय एबा सोसननाय। बिटिआर गोरोबथानि 6.1 नं दफायाव थानाय कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजारी मोनथाय एबा एसटि हिल्स होनाय। बिटिआर गोरोबथानि 6.1 नं दफायाव थानाय कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजारी मोनथाय एबा एसटि हिल्स होनाय। बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय गासै दफाफोरखौ आबुं मावफुंनो थाबैनो राहा लानांगौ आरो बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय गासै दफाफोरखौ आबुं मावफुंनो थाखाय थाबैनो राहा लानांगौ होननानै मोनसे गोसोखांलाय गथायनायखौ नुनो मोन्दों। हाबाफारिखौ नुनो मोन्दों बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आथिखालनि एमसिएलए आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।